Hi guys, good evening. गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ गोसो गोथारै जोंनि बिएम सेरेफ चेनेलाव बरायनाय थाबाय। रायजो राजाफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों फारास सिंहनि सोमोन्दै। नोंथांमोना बे सुबुंखौ सिनायबाय जानो हागौ। बिथाङा थांनाय सप्तायावहाय गोबां रेसिस्ट कमेन्ट होनानै गावखौनो गाव खैफोदाव खोख्लैना लादों आरो लोगोसे दिनै बिथाङा आलासि जानो गोनां जाबाय। मानि थाखाय? जेलनि आलासि जानो गोनां जाबाय। दिनै आं बिथांनि माखासे बाथ्राफोरखौ खोन्थानि। बिथाङा मोननै चेनेल खुलिना लादोंमोन। बेनो जाबाय मोनसे जाबाय फारास अफिशियल, मोनसे जाबाय फारास गेमार। फारास अफिशियलाव 4.67 लाख साबस्क्राइबार दंमोन आरो 315 भिडिअ दंमोन आरो लोगोसे 3 crore 43 लाख 81,410 भिउ जाबायमोन। गासै टटेलनि भिउ दे बे 315 खौ लानानै। आरो लोगोसे मोनसे जाबाय फारास गेमार, बेयाव 3.94 लाख साबस्क्राइबार दंमोन आरो लोगोसे बेयाव 67 ल' भिडिअ दंमोन आरो लोगोसे बेवहाय 3 crore 66 लाख 8,307 भिउ जाबायमोन। दिनै बेवहाय फारास अफिशियलखौ बिथाङा 2018 आव खुलिदोंमोन आरो लोगोसे फारास गेमारखौ 2017 आव खुलिदोंमोन। दिनै बिथाङा मान्थलि 25 to 30 सो रां खामायो, बेखौ जों मोनथिनो मोनदों। अरुणाचल प्रदेशनि पुलिसा थांनाय 26 आव बेखौ एरेस्ट खालामदों लुधियाना पुलिसनि हेफाजाबाव SIT आरो लोगोसे SIT टीमखौ लानानै बिथांखौ 26 आव एरेस्ट खालामदों। बाट बिनि सिगां निनों एरिं एबा 37 पासीघाट वेस्ट SC अरुणाचल प्रदेशनि निनों एरिं MLA आ बेनि सायाव कमप्लेन खालामदोंमोन 24 मे आवहाय बिकज अफ पाब्लिकनि डिमान्डआवहाय। दिनै पाब्लिकआ MLA फोरखौ भट होनानै देरहाहरो आरो जुदि पाब्लिकनि लुबैनाय बायदि मोजां खामानियाव मदद खालामाब्ला जे आरो बेबो बेसेबां जातिनि बाथ्रा बुंदों बे रेसिस्ट कमेन्ट, जायनि जाहोनाव अरुणाचल प्रदेशखौ चाइनाजों मिलायनानै चाइनानि होननानै गाज्रि कमेन्ट होदों, इनसाल्ट होदों चाइनानि होननानै अरुणाचल प्रदेशखौ, जायनि जाहोनाव अरुणाचलनि सुबुंफोरा रागा जोंदों। आरो लोगोसे दिनै बेयाव 24 मे आवहाय निनों एरिंआ बेखौ कमप्लेन होदों आरो लोगोसे बे लेटारखौ हनेबल प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि बिथांसिम हरदों आरो बे टपिकआ बिनि सायाव PUBG रिलायन्सनि सायावबो सावरायनाय जादों। जायनि जाहोनाव दिनै पान्जाब पुलिसा बिथांखौ 26 मे आवहाय खाबाय। लुधियाना पुलिसा अरुणाचलनो बेखौ हेन्डअभार खालामबाय। दिनैथ' 29 जाबाय। आरो लोगोसे आं बेवहाय माखासे बाथ्राखौ बुंनो सानदों जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदि जानला मोनला हागौ होननानै बाथ्राखौ दा बाहाय। आं बिथांनि माखासे एड्रेसखौ खोन्थानि, बे इउटिउबार एड्रेसखौ। बिथांनि मुङानो जाबाय फारास सिंह। बेहा मोननै चेनेल दङ, बेनो जाबाय फारास गेमार, फारास अफिशियल। बिथांनि बिफानि मुङा जाबाय गुलाब सिंह आरो लोगोसे न'नि नाम्बारा जाबाय 1049 गली नम्बर 7 जनकपुरी होनना बुंदों गामिया। लोगोसे लुधियाना एरियानि पान्जाब डिस्ट्रिक्ट, पान्जाब स्टेटनि। अके, स' बेनिफ्राय मा लादों मिथिगौ ना? 1 लेपटप, 1 टेब मिन्स आइपेड बायदि नङा, आइपेडआनो जाबाय, आरो 3 मबाइल फन्स बिथांनिफ्राय सिज खालामदों। 3 मबाइल सिज खालामदों, मोनसे टेब, मोनसे आइपेड आरो बिनि गेजेराव मोनसे लेपटप। दिनै बिथांखौ अरुणाचल प्रदेशआव साननैसोनि थाखाय लाबोदों आरो लोगोसे बिनि सायावहाय दासिमबो इनभेस्टिगेसन जागासिनो दं। आरो फारास सिंहआ 22 इयार्स ओल्ड आरो बिथाङा क्लास 10 सिम फरायनाय आरो बिथाङा बिमाजों थाफायो आरो बियो इउटिउबनिफ्रायनो फैसा खामायनानै न'खरखौ एसे खुङो, बेखौ बाथ्राखौ मिथिनो मोनदों। आरो लोगोसे माखासे इनभेस्टिगेसना बिनि सायावहाय सोलिलांगासिनो दङ। आरो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव, जायफोर मानसिफ्रा बेबायदि जानला मानला अपेनलि बाथ्रा बुंनो हायो बेबायदि सानदोंबा बे रं। बेनिखायनो साबधानै नोंथांमोना गावनि खुगाखौ नोंथांमोना एसे दैज' लिमिट हिसाबै बाहायबानो जाबाय। लोगोसे बिनि बिमाया मा बुंदों बेखौ खोनासंनानै लाबानो जाबाय। नमस्ते, आप सबसे मैं हाथ जोड़ के माफ़ी मांगना चाहती हूँ। पारस की मम्मी मैं बोल रही हूँ। कल पारस ने एक वीडियो डाला हुआ था, उसने कुछ उसमें गलत बोल दिया। मुझे नहीं पता था कि वो इस तरह का वीडियो बनाया है, और जब मुझे पता लगा तो बहुत मुझे भी दुख लगा कि वो ऐसा लफ्ज़ क्यों बोला। जो भी बोला गलत बोला, उसके लिए मैं भी माफ़ी मांगती हूँ, सभी से माफ़ी मांगती हूँ। जो भी उससे गलती हुआ, वो बच्चा है, उसे माफ़ कर दीजिए। बिनि बिमाया गावनि फिसाखौ
माने निमाहा होजानो लुबैदों आरो लोगोसे बियो बिमाखौ इनभल्भ खालामदों आरो लोगोसे बेयावहाय बिथाङा गेम मोनसे बाथ्रा मोनसे बुंदों कि सरि अरुणाचल प्रदेश बाट बेवहाय मोनसे बुंदों गोरोन्थिथ' बुंबाय बाट मा आं फासि नांनानै थैनांसिगौ कर रहा हूँ, मैं मानता हूँ मेरी गलती है, अब इससे ज़्यादा मैं क्या करूँ, फांसी लगा लूँ अपने आप को, आप ही बताओ। नैदिबादि मोनसे एटिट्युड राव बे बाथ्राखौ पाब्लिकफ्रा बारा हजम जायासै जायनि जाहोनाव बिथांखौ एरेस्ट खालामनो गोनां जाबाय आरो लोगोसे मोनसे बाथ्रा रायजो राजाफोर आं बेखौबो नोंथांमोननिसिम फोरमायना होनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय धालिगाव आन्डारनि सिङाव थानाय हकीम उद्दीन होननाय सासे सुबुङा गावनिनो फिसाजो असे 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों जोंनि बुहुमाव माबायदि मानसि दंगासिनो दङ आरो ओंखारलांगासिनो दङ आं लाजिनायसो मोनबाय बे बुहुमाव थांना थानो आरो लोगोसे दिनै बिथांखौ थानानि आलासि जाहोबाय बा जेलाव दोनबाय 27 थारिखआव बे बाथ्राखौ मोन्थिनो मोन्दोंमोन 27 मेआवहाय आरो लोगोसे मैयानि 28 मेनि मैया 2:30 बाजियावहाय 2:30 PM आव बिथांखौ 2:30 PM आव बिथांखौ हमबाय आरो लोगोसे बिथांखौ जेलाव दोनहैबाय दा मोनसे बाथ्रा बेनो कि जों समाजखौ सोलायजानो लुबैगासिनो दं नाथाय समाजा माबायदि जालांगासिनो दङ दिनै गावनि फिसाजो मानि गारला रेप खालामनाया गावनि बियादै गावनि बिबोनां गावनि बिनानाव गासैखौबो मा खालामलांजोबनो हमलांगासिनो दङ एसेबां लासिं सिं बाथ्रा दिनै बयबो गावनि असे बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफा बिबथै गाज्रि नोजोरसो नायलायलायसै न'खर मोनसेयाव थाबाबो सन्देहनि भाबानो जोबनाय नंला स' बेनिखायनो हुसियार रायजो राजाफोर गावनि गोसोनि सिङाव थानाय जे मैला बेफोरखौ जानगाराव दोन थान्दा गोसोजों सान थान्दा गोसोजों खामानिखौ माव दिनैनि बे मोनाबिलि समाव बे इनफरमेसनखौ आं होनानै आं एसे गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङाव डेइलि आपडेट लाबोबाय थासिगोन थेंक इउ सो माच